गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। ल'कसभा बिसायख'थि साखाथि सौफैनाय लोगो लोगो जेरैबायदि गोबां राजखान्थि हान्जाफ्रा सुबुंफोरनि अनसायनाय नागिरनानै ओनसोल मेल मिटिं खालामनानै गावबा गावनि राजखान्थिनि थांखिफोरखौ बुजायनायजों लोगोसे राजखान्थि हान्जाफोरखौ बोरै जै खालामनो हागोन बेनि खामानिखौ सोरगिदिं मावबाय थानाय गेजेरावनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआबो जनानै थायाखै। बिथांमोना सानफा एफा खासियाव थाबायनाय बायदि थाबायलांगासिनो दङ। दिनै बाक्सानि सिमलायाव थानाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जिल्ला कमिटिनि सिङाव मोनसे भटार्स पार्टीनि सांग्रांथि मेल खुङो आरो बेवहाय बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुङो दि थांनाय 2011 मायथाइयावनो भटारशिप थामहिनबा साफ्रोमबो भटार्स होग्राफोरनो साफायाव 8,035 रां मोनथारनो गोनांखौ सानैसो राजखान्थि दालाल नेताफोरनि खैसाराव गोग्लैनानैसो बे खामानिया जाफुङाखैसै। ओंखायनो साफ्रोम सुबुंफोरा रांखान्थि उदांस्रि मोननायनि थांखिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरखौ ज्राब गारजोबनानै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाव हाबफैनो नांगौ होननानैबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायना होयो आरो लोगोसे फैबाय थानाय ल'कसभायाव 5 नं क'क्राझार समस्तिनिफ्राय बिजाथि दैखांनानै गावसोरनि भटारशिप खामानिखौबो मावफुंजोबगोन होननानै बिथांमोना बे मेलनि गेजेरजों खौरां बिजोङाव रोखा फोरमायना होयो। थारै राजखान्थिनि थाखाय बुज्लायनाय बुथारज्लायनाय जारिमिनाव ओंखाम जानायाव दै लोंनाय बादिसो जालांबाय। मैया जेब्ला प्रबिन बर' बिथाङा क'क्राझार कंग्रेस कमिटिनि मावख'आव थाङो अब्लानो फैबाय थानाय 5 नं क'क्राझार ल'कसभायाव गर्जन मोसाहारि आरो प्रबिन बर' बिथांमोननि सानैनि गेजेराव सोर सासेखौ बिजाथि हिसाबै गनायगोन बेखौ लानानै बिथांमोननि हान्जानि गेजेराव क'क्राझारनि जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावख'लि रनेन्द्र भवनाव गोख्रों नाख्रां नासि जालाङो आरो बे बिथिङाव गर्जन मोसाहारि बिथाङा बुङोदि थारै बिथाङा गोबाव समनिफ्रायनो कंग्रेसनि थाखाय जोबोद खामानि मावबोगासिनो दङ आरो जेरावबो बिथांखौ दिनैनि तारिखआव लुबैयो होननानै बिथाङा सुलुंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो आरो बेराफारसेथिं बावैसो साननि सिगांनिफ्रायनो बिपिएफखौ नागारनानै क'क्राझार ल'कसभायाव कंग्रेसनि बिजाथि मोननायनि आसाजों थांनाय प्रबिन बर' बिथाङा बुङोदि थारै बिजाथिखौ जों बिब्लानो मोना, बेवहाय स्टेट आरो डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा जायखौ सायख'ना होयो बेखौनो आं गनायना लागोन होननानैबो बिथाङा रोखा रावजों फोरमायना होयो। मैया दुलाराय बाथौ गौथुमा बड' ख्रिस्टान कार्टुन मुंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम नङा होनना बुंनायखौ लानानै खेंफोरथि होनो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों 24 घन्टानि गेजेरावनो बे बाथ्राखौ दैखांफिनना लानो थाखाय आरो बे भिडिअखौ इउटुब चेनेलनिफ्राय दानाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननाबो बुंनाय लोगो लोगो दिनै बिथाङा गावनि इउटुब चेनेल बड' ख्रिस्टान कार्टुन चेनेलनि गेजेरजों निमाहा बियो आरो बिथाङा बे गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बुङोदि बाथौआरिफोरखौ आघात होनो थाखाय बे भिडिअखौ थारै आं खालामाखैमोन, खालि धोरोमखौ मानसिफ्रासो खालामना लादों होनना बुंनो थांनाय बे बाथ्राखौ फोरमायनो थाखायनो आं बे भिडिअखौ खालामदोंमोन आरो बे भिडिअनि गेजेरजों गासै बाथौआरिफोरखौ दुखु मोनगोन होनना मिथिनायमोनब्ला बे भिडिअखौ खालामनाय नङामोन होननाबो बिथाङा गावनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावदि बाइबेलाव बेबायदि गुबुननि धोरोमखौ मुगैनाय गैया होनना बिथाङा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायनानै निमाहा बिनानै गावनि बे भिडिअखौबो डिलिट खालामबाय होनना गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों समाजारि बिजोङाव निमाहा बिनायखौ जों रोखा नुनो मोनो। थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि हामास उग्रपन्थिफ्रा इजराइलनि गासै 1400 सुबुंखौ बुथारनानै 228 इजराइलफोरखौ बन्दी खालामनानै लानाय खिथेरखौ होखारनो थांनानै दिनैसिम गासै 22 सान बारलांबाय, नाथाय बे अरा दिनैसिमबो गोमोरनो थाङाखै। फिन थांनाय हराव इजराइलनि एयारस्ट्राइक गाजा स्ट्रिपआव गासै 100 सुबुंनि जिउ गोमाय होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे बे गिलु बालु जाथायखौ बन्द खालामनो होननानै जर्डाना थांखि लानानै खौसे हादोर महासभायाव भट होनायनि मोनसे थांखि लादोंमोनब्लाबो नाथाय भारत, अस्ट्रेलिया, कानाडा, जार्मान, जापान, इउक्रेन आरो आमेरिका हादोरफ्रा बे थांखियाव भट होआखैसै। बेराफारसेथिं पाकिस्तान, बांलादेश, आफ्रिका, रासिया, दक्षिण आफ्रिका बायदि हादोरफोरा बे थांखियाव भट होदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायो। मोननैसो सोमोनांथाव रादाब। मैया सासे फोरोंगिरिया सासे फरायसाखौ गावनि गारिनि बर्डनि सायाव लानानै 10 किल'मिटार लानानै खारो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फरायसाया फोरोंगिरिजों पार्सनेल हेंथानि थाखायनो फोरोंगिरिनि सिगां फारसे आवगायलांदोंमोन, नाथाय हरखाब फोरोंगिरिया गारिखौ सालायलांनायाव बर्डनिजों फरायसाया बारखोलाङो आरो बिब्दिनो 10 किल'मिटार गारिखौ लाखियाब्लासिनो फोरोंगिरिया सालायलाङो होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मध्य प्रदेशआव प्रियांक सिंह ठाकुर मुंनि सासे उदां बिजाथिया बरहमपुर एसेम्ब्लियाव नमिनेशन गथायनो थांनाय समाव गाव गरायाव गाखोनानै थांनायखौ सुलुङाव रोखा फोरमायो। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया महाराष्ट्रआव सासे 67 बोसोर बैसोनि बिमाखौ सम बायदि ओंखाम संनानै गावनो गथायना होनो हायैनि रागायाव 22 बोसोर बैसोनि सासे फिसाज्लाया गावनि बिमाखौ अरजों नायगार सावथारो होनना महाराष्ट्रनि पुलिसा रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंजोबनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला आरो दिनैसिमबो आंनि रादाबखौ नोंथाङा साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।